ओइ साला सैमा रुमाव हाबैनि सिगां मा बुंनांगौ मोनथिनाय मान गथ' जेबो रेसपेक्ट गैया साला ओरैनो जागौ थिलु थागौ टिचारखौ मा रेसपेक्ट लानांगौ बेखौनो जेबो मोनथिया दाबो देरनानै बोराय मांग्रांनो है नोंलाय सोरलै टिचारसो दा मालायसो नोंलाय बिमा बिफाखौनो रेसपेक्ट होआ आं नों बुदां टिचारखौलाय मा गदानो रेसपेक्ट होनोब्रा जाना लाखायाखैलै सेट साला गथ' मा होनदों नों मा होनदों गोख्रै फै बेयाव गोख्रै फै आंनि खाथियाव जल्दि मा बुदा मास्टार आइदै रखरा बाला दासो मोनदों गथ' आरो खुगाया मोजां नंबावसो होबावनांगौ ना फंसे होबावनांगौ गोख्रै जयै थां गोख्रै क्लासाव ओरैनो फैयो ओरैनो थाङो जेबो गियान लानो रोङा साला दिनैसिम मोनसे मोजां गियान सोलोंफेराखै खोमा असभ्य आरो आं लिरनो हरनायखौ लाबोदोंना लाबोयाखै नोंसोरो आं लाबोदों सार साब्बास दावलेब नोंथ' लिरनो हरनायखौ लाबोजोबखायो आं नोंखौ मिथिखायो आरो नों फरायनायावबो एसे एक्सपार्ट आरो मोजांबो आरो नों टिचारखौबो रेसपेक्ट लानो रोङो आरो नोंसोर सानैया लाबोदोंना लाबोयाखै आं लिरनो हरनायखौ माबालै सार माबा ओइ बे मिया मोनाव फरायनो जखादोंमोन आं जखाथारबायमोन सार जखाथारबायमोन मोजां खोन्था मा जखाथारबायमोन बिलाय माबालै सार बै लिरनो नागिरबाय थानाय समावनो गोसा बांग्रि हायना होबाय ओमफ्राय आं गिनानै लिरस्रायासैलै सार मिया गिबाय आं बांग्रि हायना होनायखौ बदमास जाला बादुलाफ्रा बांग्रिखौ दाय होदों न' फरायखायाखै होनना बुंना एबारै जुदि लिरनो हरनायखौ लाबोआना खानानै बुनांगौ खानानै मिथिबायना आरो नों ओइ खैजिमा लिरनो हरनायखौ लाबोदोंना लाबोआखै सार आहाबो मोनसे प्रब्लेम दङमोनलै सार बिनिखाय आं लाबोनो हायासैदां साला मा प्रब्लेम दंमोनदां बिलाय जल्दि गोख्रै खिथा माबालै सार मिया जाखा सबायजों दाउजों गोथाव रोसिमोन बेखौ जा गोयो जाना लाबाय आङो जानानै उदै तां तां मोनबाय ओमफ्राय आं फरायनोनो हायासै उदै सानानै उन्दुना थानांबाय आं सार बिनिखाय आं लाबोनो हास्रायासै थोद साला सुवादफोर लिरनो हरनायखौ मुथेरना लाबा नोंसोर न' खालि थगायल' एबारै खिन्थु लास्ट वार्निं होबाय आं नोंसोर सानैबो जुदि लिरनो हरनायखौ लाबोआना नोंसोरखौ ओरैबायदि बुगोन मोसौ दामब्रा बुनाय बायदि बुगोन आं मिथिबाय गथ'फोर एबारै जुदि लाबोआ सरिलै सार एबारनिफ्राय बिदि खालामला जों एबारै मोजां लिरनो हरनायखौ लाबोसिगोन दै सार एबारै वार्निं होबाय नोंसोरखौ जेबो नंला दे एबारै गुबै आयदायाव फैदो दिनैथ' हुनिबार नङा होनबा दिनै हुनिबारखाय आं क्लास लाला नोंसोरखौ आं नोंसोरनि थांखिखौनो सोंनोसै नोंसोरो इयुनाव मा जानो गोसो दं बेखौ खिथादोलाय दिनै सात्रफोराबो फैजोबखायाखै बादुला नालाय जानायखिनिल' क्लास लानो बाबाय गथ' मा होनदों खौरांखौ मोजाङै बुंबा बुं दै गथ' जेबो बुङाखै सार जेबो बुङाखै आं दे बुंलाय खैजिमा नोंनि थांखिया मा इयुनाव नों मा जानो लुबैदों नोंनि हास्थायनायखौ बुंनानै ला आंनि थांखिया माबालै माबा सार आंनि थांखिया ना माबा बिलाय मोजां खिथा माबालै सार आंनि थांखिया ना बिराद गिदिर सिखाव जागोन आं माबा मालदारफोरनाव रां रुफा खावनानै गिदिर बिल्डिं लुनायनि थांखि दं आंहा सार थांखि दं आयु हांगादि बदमास थांखि साला मोसौ गियान इसेबो खर' मेलेम गैमारा खोमा थांखिया मा नायदो सिखावनिसो मोजां गियान सोलोंमारथारा नोंसोर गथ'फोरा मोजां गियान सोलोंनांगौ मोजां गियान मिथिबायना मा सिखाव बिलाय डाक्टर इन्जिनियार टिचार जानांगौ मिथिबाय पुलिस जानांगौ अफिसार जानांगौ जाम्बा थरला मा गयदा थांखिब्रा बिलाय सिखावलाय लासिं सिं गयदा थांखि बियो अफ्रि नोंबो बारा मिनिनाङा नोंनि थांखिखौ बुंदो दे दानाबा मा नोंनि थांखिया सार आंनि थांखिया ना तास ओमफ्राय थिर खेला गेलेना लाख लाख रां खामायगोन आं बेनिखायनो हदाय मोजां सिमां जमो आं सार मोजां सिमां नुबाथाय थिर खेला गेलेखायो आं थिर अभद्र गोजा साला सुद्रायनाय नङा नोंसोर हाजिराफोरखौनो मावना जागोन नोंसोर सानैया मोजां थांखि गैया फिउचार गैया मा मावना जागोन देनां मा मावना जागोन जा हाबाखौनो मावहोआ आइ आफाया आरो नों हाजिरा मावनो होदों नों लान्था थख्ला टिचार जा आइ आफाया नोंखौ मावहोआ मिथिदं एफा दं नोंखौ ना साला होबागोन दे आं दे जाहा दावलेब नोंनि थांखिखौ खिथादो मा सार आंना थांखिया जाबाय सेकेन्ड इयारखौ पास खालामना नार्सिं कर्स लाहैगोन ओमफ्राय नार्स जागोन आं सार साब्बास दावलेब नुबायना खैजिमा आरो अफ्रि दावलेबा इसां मोजां थांखि लादों नोंसोर सानैनालाय मा जेरावबो सोलियो हालावसो थाङो ना मैयावसो थाङो थांखियानो मोजां नङा माथो नोंसोरनियालाय असभ्यफोर दावलेबनिफ्राय सोलोंना ला नोंसोरो दावलेबनिफ्राय साला असभ्य बुदबक गथ'फोर है हिनजावफोरना थांखि गैयाबाबो जायोलै गाबोननो खारसनहैनो हागौ माथो थिग हिनजावफोरखौबाथ' फोथायलांबारायसो आं गोलैथारा आं करेक्ट बाथ्राखौनो बुंदों नों अफ्रि करेक्ट बाथ्राखौनो बुंथारदों मा होनो नोंसोर मा होनदों थाथिफोर मालानि थांखि जानायखौ बाजाग्रा थाथि नोंसोरबायदि गाज्रि गोसोनि मानसि नङा आं मिथिबायना मालायखौ बिदि बुङा नोंसोर थाथिफोर बुंबा लाजियो माखोबा हिनजावफोरनि जाथियाथ' बिदिनोलै
दे जाबाय बारा जाबाय नोंसोरनिया मालायनि थांखि लानायखौल' नोंसोरलाय माथो मिनिनो दखा जाम्बा बायदिलाय हादों नोंसोरो बेबायदि थांखि लानो हादों नोंसोरो जाम्बा ओइ अफ्रि सादा हरलाय सादा सिरि हर खलासे जानो लुबैथारबाय है र' सार नुगोन सिथा ओइ मा सभाब बेफोर मा सभाब get out साला स्कुलाव सादा जाग्रा नोंसोरो get out from here get out हेलौ लोगोफोर आंनि मुङा खोजिमा आरो आंनि मुङा दावलेट नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै बे भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होब्लानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै घन्टाखौ थुनानै होबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना अन्नानै आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय जाहाथे आं नोंथांमोननिसिम मोजां भिडिअ लाबोनो हायो बेनोसै आरो मा बुंबावनो एसेबां बुंनो गोनां गैला लोगोफोर दा सापर्ट खालामलांबाय थानो जायो आरोना नैबे खोजिमाखौ थेंक इउ लोगोफोर बाय बाय